खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं श्री खोमसि ब्रह्मआ दिनैनि गाहाय रादाबाव दङ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगाव टाइगारगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव कुसुगाव बिजेपि मण्डलनि बानजायनायाव रमाकान्त ब्रह्म दैदेननाय सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि जयनिं हाबाफारियाव गोबां बाहागो लाफैदों। बे बिजेपि दोलोनि मावनाय नेम निति आदर्शफोरखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफ इउपिपिएल जिएसपि दोलोनि गोबां गुबुन गुबुन बिबाराव थानाय दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा बिजेपि दोलोआव जगदान जाफैदों। दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदों फरनं जमदुवार बियाबनि इएम रेवरेवा नार्जि हारि, बनरगाव बियाबनि एमसिएलए राजिब ब्रह्म, सबायझार बियाबनि एमसिएलए प्रभात बसुमतारीजों लोगोसे आरो गोबां बिबाराव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैदों। बिजेपि बिथोन मोनना जों दिनैहाय जोंनि आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बिजेपि जयनिं हाबाफारि खालामदों आरो बहायबो जोंनाबो दिनै कुसुगाव मण्डलाव जोंनि मण्डलनि मानगोनां आफादगिरि रमाकान्त ब्रह्म दैदेननायाव जों बहाय जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरिखौहाय जों बे जयनिं हाबाफारिखौ खालामदों आरो बहाय दिनैहाय गुबुन गुबुन हान्जानि मानसि स्पेसियेलि आगोलनि बिपिएफनि सोद्रोमाफोर आरो आगोलनि इउपिपिएलनि सोद्रोमाफोर जायफोर पार्टि नागारनानै दंमोन बिसोर दिनै बेवहाय जयन खालामदों। बेवहाय 600निबो बारा मानसिफ्रा बर', राभा, आदिबासि मानसिफ्रा दिनै जयन खालामदों आरो बे जयन खालामनायनि खारना जाहैबाय बयबो रायजो राजाफोर दिनै बिजेपिखौ मोजां मोनदों। बिजेपिनि खामानि मावनायनि जे स्टाइल, बिजेपिनि जे खामानि मावनायनि उद्देश्य, भारत सरकारनि मानगोनां जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव जे रोखोम उन्नतिनि जौगाखांनाय हाबा मावदों बेखौ नुनानै बयबो मोजां मोनदों। मानोना दिनै जेसेबां स्किम होदों, जेसेबां खामानि मावदों गासिबो गोरिबफोरनि थाखाय सिन्था खालामदों। दा ओंखायनो गोरिब मानसिफ्रा गाहायाव थानानै जेबो डेभेलपमेन्ट मोना, जौगाखांनाय मोना, बेफोरखौ दिनै नुनानै दिनै बिजेपिनि सायाव आसा खालामनाय बयबो बिजेपिआव जगदान खालामफैदों। एजिपिएलथ' दाबो दं, जयना थागोन जेब्लासिम जागोन। खिन्थु आगोलबो जेनेबा बिटिसि इलेक्सनाव बिजेपिजों इउपिपिएलजों एलायन्स जाना भट गेलेयाखै, आलदा आलदा गेलेदों, फ्रेन्डलि गेलेदों। ओइबारबो बिदिनो गेलेगोन। दा इलेक्सननि उनाव हयथ' एलायन्सबो जानो हागौ, हयथ' जाबो जानो हागौ। लुबैलायोबा जों एलायन्स गेलेगोन आरो दा खिन्थु जों इलेक्सनखौ बिटिसि 40तासोआव 40ताबो जों आलदा आलदा गेलेगोन आरो जों देरहानाया जोंहा खाथांखा। जों नुदों दिनैनि दिनाव 100 भागआव भटनि जे राननाया 65% नन बर', 35%आल' भागाल' एसटि। बेनि गेजेराव एसटिआवबो बिपिएफ इउपिपिएल बिजेपि थाहैबाय। खिन्थु ओरै नन एसटिआव सलिड जोंहा खमसे खम 65आव जों 50% जों मोनगोन। ओंखायनो देरहानाया जोंहा खाथांखा आरो ओंखायनो दिनैहाय जों बयबो रायजोखौ खावलायदों जे नोंथांमोना दिनै बिजेपिआव दिनै मोजां मोनदों, नोंथांमोना फैनाय थाखाय न'खौ धन्यबाद होदों आरो नोंथांमोना बिदिनो बिजेपिआव थानाय जौगाखांनाय मोनगोन आरो जों जयैनो खामानि मावलांगोन। बयबो जनगोष्ठीनि, बयबो जाथिनि, हारिनि आरो जों स्पेसियेलि बिटिसिनि बर'फोरनि थाखाय जों मावगोन। बिटिसिनि जे आन्दलनखारि जे बर'फ्रा थै गारदों, बे थै गारनायनि जे गुन, बे बेसेनखौ जों माब्लाबा बावनाय नङा। बेनि थाखाय जों खामानि मावगोन। बेनि थाखाय सोरबा मानसिया जोंखौ सोलिनो नागिरबा, जोंखौ थगायनो नाजायोब्ला जोंबो बेखौ सयज' खालामनो नाङा आरो जों बिनि थाखाय जोङो बेखौ जों माने उल्था बिनि थाखाय माने प्रटेस्ट खालामगोन जाहाथे रावबो बिदि खालामा। दिनै जों नुदों जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बर'फोरखौ मोजां मोनो। बर'फोरखौ मोजां मोननायनि थाखाय दिनै थांनाय समनिफ्राय बर'खौ सहाय खालामफैदों, दिनैबो सहाय खालामदों, इयुनावबो सहाय खालामगोन होनना जोंनो खोथा होदों। ओंखायनो बर'नि जौगाखांनो बिथांमोन लुबैयो आरो जोंबो दिनैहाय बिजेपि हिसाबै बिजेपि जागोन पार्टि, खिन्थु बर' हिसाबैनो बर'नि थाखाय मावगोन, एसटिनि थाखाय मावगोन, गुबुन गुबुन जाथिनि थाखाय मावगोन। बेवहाय खुनु जाथिनि डिसक्रिमिनेसन जानाय नङा, बयबो खौसेयै खामानि मावगोन। दिनै खालि कुसुगाव मण्डलनि आन्दारावल' टाइगारगुरिल' नङा, गोबां मण्डलाव दा जयनिंनि प्रिपारेसना जागासिनो दं। दाखालिबो सेरफांगुरियाव 1600 जन जाखांबाय। दिनै बेयाव 600 जननि एसे बारा अलरेडि राभा आरो आदिबासि आरो बर' जयनिं जाबाय। गोजोननाय मोन्दों बयबो बिजेपिखौ बुजिनो हाबाय जे बिजेपि सरकारा जोंनि बर'फ्रा बुङोमोनथ' बिजेपिआ हारसा दल होननानै, खिन्थु बिजेपिआ दि हारसा दल नङा बेखौ बयबो बुजिनो हाबाय। दिनैहाय जोंनि बिजेपि सरकारा
बड'लेण्ड सरकारखौ खुनु दिन डिस्टार्ब होफेराखै बड'लेण्डखौ जेरैहाय इउपिपिएल सरकारजों जोङो बिजेपिआ सापर्ट होनानै दं जेरोखोम प्रमद सार बिथाङा जेरोखोम सालायदों बेखौनो सालायगासिनो दं जोंनि बिजेपिआ खुनु दिन डिस्टार्ब होफेराखै आरोखि बेथ' खुनु खहा जाया ज' जानायखौ जोंबो लुबैयो खिन्थु ज' जानायनि बाथ्राया डिफेन्स बर्डआ दस्रा स्टाइलाव बुंदों बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट कास्टम बसुमतारी बिथाङा दस्रा स्टाइलाव बुंदों डिफेन्स बर्डआ बुङाखै दि बर'आ लकेल पार्टि ज' जानानै इलेक्सन गेलेनांगौ होननानै डिफेन्स बर्डआ बुङाखै जोङो बर' जाथिया अलखद समाव सफैबाय ओंखायनो जोङो साफ्रोमबो संकष्ट सुदियानि जेसेबां बर'फोर दं बड'लेण्डआव बेसेबां बर'फोर दं ज' जानांगौ होननानैसो बिथाङा बुंदों पार्टिखौ ज' जानो थिनाखै बियो हारिखौसो ज' जानो थिनदों दिनै बेखौ राजनितिनि मानसिफ्रा राजनिति भाबै लांदों आं दाखालिबो एसे नुदों कास्टम बसुमतारी बिथाङा बुंदों इउपिपिएलआ 20टा बिपिएफआ 20टा रानलायनानै गेलेनांगौ होननानै बेथ' ज' जानायनि राजनितिकासो ज' जागोन ना हारियाथ' बिदि राजनितिजों ज' जाया ओंखायनो हयथ' जुदि ज' जाथारनांगौब्ला हयथ' पार्टिया मोनसेल' थानांगोन हयबा बिपिएफ हयबा इउपिपिएल अब्ला जों बिजेपिआव थादोंबालाय माथो जानो जोंनोथ' नांगौ रायजोसो नांगौ ना रायजो बिनायावथ' जों दाबो फासययाखै आलादा पार्टि हाबदोंबालाय मानो जोंहा हारिनि थै दं जों रायजोखौ जोंनो नांखागौ अब्लासो जों दावगानो हागोन ना बे पार्टि लानानै नोङो जुदि गेलेनानै मा डेभेलपमेन्ट जानो नों सेन्ट्रेलावबो बिजेपि आसामावबो बिजेपि होनबा जों सेन्ट्रेल पेकेजफोरखौ जों मारै मोननो बिजेपि दा सरकार थानायावनो जुदि जों लोगो जानानै माखासे जिनिसफोरखौ आदाय खालामनो रोङाबा जों मारैथो डेभेलपमेन्ट आरो जुदि बेखौ गारनानै पार्टियाव गारनानै जुदि मोननै पार्टिजों गेलेनानै बिजेपिखौ गारनानै इउपिएल बिपिएफ जुदि मोननै पार्टिजों गेलेयोब्ला डेभेलपमेन्टआ मारै जानो भारत सरकार सेन्ट्रेल पेकेजफोरखौ हरनाय नङाना नंगौना नङा थिग बेबादिनो आरोखि डिफेन्स बर्डनि बुंनायनि मिनिङा आलादा पार्टिफोरनि बुंनायनि मिनिङा आलादा ज' जानायखौ सोरथो लुगैया जानो नोंसोरबो लुगैयो जोंबो लुगैयो नंगौना नङा दा बेनो आरोखि आंनो बुंनांगौआ मेसेजआथ' बेनो बयबो बिजेपिआवनो थानांगौ बिजेपिआव फैनांगौ रायजो राजाफोरजों आं खावलायो जिहेतु जोङो बर' जाथिखौ बासायनोबा बिजेपिआव थानानैब्लाबो जोङो बासायनांगोन मानो होनोब्ला मानसिफ्रा बुङो बिजेपि दलाव थायोब्ला बिजेपिआ सरकार दायोब्ला गुबुन हारियासो सिब जागोन होननानै गोबां मानसिफ्रा राजनितिक लिडार बिथांमोनहा बुङो नाथाय बे जोंनि काउन्सिलाव 6 सिडिउलाव बे नेम गैया जायखि ट्राइबेलानो देरहाया मानो ट्राइबेलानो बर'आनो जा राभाआनो जा हाजोआनो जा बिसोरनो सिब जानो हायोबा गुबुन हारिया सिब जानो मोन्थाय गैया ओंखायनो आं रायजो राजाखौ खावलायो पार्टिया पार्टिखा डिफेन्स बर' बिथां बुंनायाखौ जों जानो हायोबाथ' मोजांनि खोथा बिथाङा दि राजनिति भाबै ज' जानो बेखौ थिनाखै बियो हारिखौसो थिनदों ज' जानो मानसिफ्राबो भुल बुजिगासिनो दं दा गिबियावनो आङो ससियेल मिडिया बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय आरो बे ससियेल मिडियानि गेजेरजों आं बयनिबो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय फोरमायनो सानो जे आङो गिबियावहाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि सासे चेयारमेनमोन दा बेवहाय सिङाव गोबां बेले बेजे जानायनि गेजेराव आङो दा बिजेपि राजखान्थि हान्जाखौ बे ओनसोलनि रायजो राजा आरो गोबां खामानि मावनांगौ आद्रा थानायलाय आङो बिजेपि पार्टिखौहाय मोजां मोननानै बे दोलोआव हाबनानै आं रायजो राजानि खामानि मावनो थाखाय आवगायबोनाय जाबाय दिनैथ' आंनावहाय 500नि एबा दिनै जयेन जाबाय आरो जाबावनांगौ दङ बिथांमोनहा दिनैहाय सोरबाया गाव गावनि बेस्थ'नि थाखाय फैनो हायाखै नेक्स्टआव फैगोनखौ गावसोर आसा होदों दिनैनि बे जयनिं हाबाफारियाव जोंनि हिसाबाव जोंनि डाटा बायदियै जोङो 500 जननि डाटा मोनदोंमोन दा बिनि उनाव आरो जोंनो डाटा होफैदेरनायजों जोङो 600 जन दिनै जों जयनिं हाबाफारि लादों 600 जन कार्यकर्ताफ्रा जोंजों जयनिं जाफैदों आरो बे दिनैनि जयनिं हाबाफारियाव आगोलनि बारग' बिपिएफ आरो बारग' इउपिपिएल आरो जिएसपिनिबो जोंनाव बाहाय जगदान जाफैदों बिसोरो बिजेपिनि निति आदर्श बेफोरखौ मोजां मोननानै बिसोरो जोंजों बिजेपिजों एखेलेगे खामानि मावनो उन्नतिनि थाखाय खामानि मावनो हादोरनि गाहाय मन्त्रि बिनि नेतृत्वआव मोजां जौगानाय नुहुरनानै जोंनि बिजेपिआव मिलायनानै बिसोर खामानि मावनो थाखाय बिसोरो थागथियारि जानानै बिजेपि दोलोआव जयनिं जाफैदों बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै खुलुमबाय।